खुलुमबाय दिनैनि प्राइम 24 हेडलाइन स्टुडिय'आव आं आमिना सरगियारि। बोहैथि दाननि 27 सेप्तेम्बर अक्ट'खालि मरिगाव जिल्लानि गासै माहारियारि आफाद ज' जानानै कुस्टिलि बियाब बाथौ थानसालियाव मोनसे खौसेथि सावरायनाय मेल खुंनाय जायो। बे मेलखौ सामलायो मरिगाव जिल्ला बाथौ दौरि आफादनि आफादगिरि मानगोनां जनाराम बरमहिला बिथाङा। आफादनि गुबै थांखिखौ बेखेवो आफादनि गाहाय नेहाथारि मानगोनां मुकेश बर' बिथाङा। गुबै थांखिखौ बेखेवना बुङो दि जों बे मरिगाव जिल्लानि गासै बर'फोरा खौसेयै थानानै फैबाय थानाय जोंनि बर'नि गेजेराव जा फिथाइ मोननो थांगासिनो दं एबा BKWSC खौ खौसेयै थानानै बरायगोन। बे सावरायनाय मेलाव गाहाय आलासि महरै नुजाथिफैदोंमोन मिरु खौसेथि बर' सुबुं आफादनि फोसावदिं नेहाथारि मानगोनां मथुरा बसुमतारी आरो दुलाराय बाथौ गौथुमनि गाहाय दौरि मानगोनां बशिष्ठ बसुमतारी। सावरायगिरि महरै नुजाथिफैदोंमोन फारियै जिल्ला खौसेथि बर' सुबुं आफादनि आफादगिरि मानगोनां शंकर बसुमतारी आरो गाहाय नेहाथारि सपन कुमार बर'। मरिगाव जिल्ला बर' थुनलाइ आफादनि गाहाय नेहाथारि मानगोनां धीरेश्वर बर'। लाहरिघाट बियाब बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि पुर्णकान्त बसुमतारी, मरिगाव जिल्ला दुलाराय बर' आइजो अनसाय आफादनि आफादगिरि मानगोनां मृदुला काक्लारि आरो गाहाय नेहाथारि मानगोनां दिनेमाय बर' आरो गोबां दैदेनगिरिफोर। मरिगाव जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनि आफादनि आरो गाहाय नेहाथारि लाइमोन आफादनि आफादगिरि गाहाय नेहाथारि आरो गोबां दौरि दौसि आसारि गोथारिफोर। मरिगाव जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनि आफादनि आरो गाहाय नेहाथारि लाइमोन आफादनि आफादगिरि गाहाय नेहाथारि आरो गोबां दौरि दौसि आसारि गोथारिफोर। बिथांमोना नुजाथिफैनानै खौसेथि आरो गेरेमसा हारि दानांगौनि थाखाय सुंद'यै बेसेन गोसा बिबुंथि होयो। रादाबखौ दैथायहरदों मरिगावनिफ्राय खौरांगिरि गबिन बाग्लारि। गिबियावनो आं प्राइम 24 हेडलाइननिसिम साबायखर होनाय थाबाय मानोना जोंनि दिनैनि जि आफाद जबाय मरिगाव जिल्लानि दौरि आफाद मरिगाव जिल्ला इउपिपिअ जोंनि इउपिपिअ खौसेथि बर' सुबुं आफाद आरो आबुफ लोगोसे फरायसा आफाद बर' समाज बायदिसिना जेसे माने खौसेथियै मोनसे आफाद खुंनाय जाबाय। बेवहाय जोंनि माखासे खोथाफोर मिथिनो गोनां आरो जोंनि जिल्लाखौ माबायदि जोबोर दावगालांहोनो माने रायलायनाय मोनसे दिनै आफाद खुंनाय जाबाय। बे आफादावहा बयबो मोजां गावनि माने सहमत होज्लायनानै जों बयबो खौसेथियैनो हारिनि आरो जों आसाफारिया जोंबो खौसेथि बर' सुबुं आफादा जों नांबाय थानाय जिथु बड' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिल बेबो जोंफोरनिया जानायनि लामायाव थांदों माने अफिसियेल माने फाइल प्रसेसिं माने आप टु डेट खालामदों आरो थिग बेबायदि जिल्ला डिसिफोरनोबो जिल्ला उपायुक्तफोरनोबो बिथांमोननो जोंफोरनि माने थागिबिफोरनि जोंफोरनि बर' थासारि गामिफोरखौ नामायनानै नटिस हरदों। बिथांमोना जों आसाफारिदों जिल्ला माने बेंगिरिया जोंनि पपुलेसनखौ जोंनि बर'फोरनि संख्याखौ थि मथे होनो माने खालामनानै जोंनि बर' कसारि अट'नमास काउन्सिल जानायावहा हेफाजाब होगोन आरो गभर्नमेन्टनो दैथायहरगोन बेखौनो आसा फैबाय आरो बयनिबो गाहाम हामलायना आं बिबुंथिखौ एसेनो फोजोबबाय। गोजोन्थों। जिल्लानि सिङाव थानाय मोनफ्रोमबो आफादनि आरो संगठननि बिबानगिरिफोरखौ लाफानानै कुस्टिलि बियाबनि सिङाव थानाय बाथौ मन्दिराव मोनफ्रोमबो मरिगाव जिल्लानि सिङाव थानाय संगठनफोरा जिरायनानै जयै जोंनि मरिगाव जिल्लानि सिङाव थानाय गामियारिफोराव जोङो बोरै बाथौआरि धोरोमखौ जोङो आवगायलांनो हागोन एबा फोसावनो हागोन बिनि सोमोन्दै जोङो ज' जानानै रायलायनाय जायो आरो बे आफादावनो जोङो गोबां जोंनि गेजेराव
जोंनि बाहेरायाव थानाय बर'फोरनि सोमोन्दै मोनसे मोजां सावरायलायनाय जायो। बे सावरायनायनि गेजेरजोंनो जोंनि दिनै बे आफादाव जोंनि माहारियारि संगठननिफ्राय इबिपिनिफ्राय आरो आबफनि बर' साहित्य सभानि गोबां बिबानगिरिफ्रानो दिनै बे आफादाव नुजाफैदों आरो नुजाफैनानै जयैनो सावरायदों जोंनि माखासे समाज गोरोबनानै जों माबोरै मावनो हायो, हारिनि समाजनि माखासे बेले बेजे बा मावनो गोनां जोङो समाज हिसाबै जोंनि मावनाया मा बे थांखिफोरखौ लानानै जों मावनो थाखाय जोङो जयै सावरायलायनाय जायो। आरो लोगोसेनो जायफोर सागेनगिरिफ्रा दिनै बिटिआरखौ सागानगिरि होनानै लानानै फैबाय, बेहायनो जोंनि इबिपिनि मानगोनां मिनेस्वर बसुमतारियाबो सासे सागानगिरि हिसाबै सागानगिरि होनानै बिटिआरखौ जाफुंहोना लाबोयो। आरो बे जाफुंहोनायावनो जोङो दिनै बिटिसिनि बाहेरायाव थानाय बर'फोराबो एबा आङो मरिगाव जिल्लानि आबफनि प्रेसिडेन्ट जानानै आं बुंनो थाङो बेखौनो जायफोर सागानगिरिफ्रा बिटिआरखौ सागानगिरि होनानै लानानै फैबाय, दिनै बे सागानगिरिफोरखौ आङो गिबियावनो रोजा रोजा साबायखर होनाय जाबाय। लोगोसेनो जोंनि गेजेराव गोबां जोंनि मोजां समाजनि मावनाय खामानिफोरखौ जों बोरै लांगोन बेनि गेजेराव जोङो बै संगठनफोराबो ज' जिरायनानै सावरायनाय जायो। लोगोसेनो बिटिसिनि बाहेरायाव थानाय बर'फोराबो बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिल नागिरनाय जादों आरो जोंनि बे दैदेनगिरिफ्रा मिरुआरि दैदेनगिरि इबिपिनि दैदेनगिरिफ्रा जोंहा गोबां खस्थ' खालामनानै सिन्था सरजा मेलेमजिबिफोरा सिन्था सरजा खालामनानै जोङो मोजां मोनसे डिसिसन लानानै जोंनि मानगोनां इबिपिनि आफादगिरि सेन्ट्रेलनि आफादगिरि मिनेस्वर बसुमतारि आरो नेहाथारि जेनेरेल सेक्रेटारि अनिल बसुमतारि बिथांमोना गोबां सेन्ट्रेलाव आरो ओमफ्राय आसाम सरकारजों सावरायगासिनो दङ बिथांमोननि दैदेनगिरिफोरखौ लानानै। आरो थाबैनो जोंनि आब'निफ्रायबो जोङो लुबैजादोंदि जोंनि बे बाहेरायाव थानाय बर'फोरनि बिटिसिया थाबैनो दाफुंजानांगौ आरो बे दाफुंजानायाव जोंनि बिटिसिनि बारग' चिफ हाग्रामा महिलारि बिथां आरो WPT आरो BCनि मिनिस्टार बिथाङाबो जाहाथे जोंनि बे बाहेरायाव थानाय बर'फोरखौ जोंनि बे बर' काउन्सिलखौ जाफुंहोनायाव मोजाङै बिथांमोनाबो जोंखौ सहाय खालामगोन होननानै जों आब'निफ्राय बुंनाय जायो। आरो लोगोसेनो जोंनि बर' कसारि वेलफेयार काउन्सिल नामायनायखौ थाबैनो जोंनि सागानगिरिफ्राबो जोंनि बर' अट'नमास वेलफेयार कसारि काउन्सिलखौ जाफुंहोथारनांगौखौ बिथांमोनाबो जोंजों सहयोग खालामनांगौ आरो जोंबो बिथांमोननि बिटिआरखौ जोंबो साबायखर बावो। दिनै जोंनि गेजेराव गोबां खोथा सावरायबाय आरो बे सावरायनायनि गेजेरजोंनो जोंनि बिटिसिआव थानाय बर'फोरनि बिटिसिआबो फैगोन अक्ट'बर मासनि गेजेरावनो जानायनि लामायाव थांगासिनो दङ। आरो बेखौ दाख्लैसो थांनाय 10 सेप्तेम्बराव हेमन्त बिश्व शर्माखौ जोंनि इबिपिनि दैदेनगिरि बिथांमोना लोगो हमनानै मोजाङै सावरायदों आरो सावरायनायाव बिथाङा मोनसे फैगोन अक्ट'बराव जानायनि लामायाव दङ होनना बिथांमोनखौ फोरमायदों। आरो आसा खालामो जोंबो जोंनि बाहेरायाव थानाय बर'फ्राबो जोंनि बर' रायजो राजाफ्राबो गोबां बे बिटिसि दाफुंनानै होनाय जायोबा बेवहाय थानानैनो जोंनि गांनाय उखैनायखौ सुफुंनो हागोन होननानै जों सानो। नोंथांमोना काउन्सिलनि मेम्बारखौ माबा मोनसे हानजानिफ्राय लुबैयो? नोंथाङा दिनै मोजां मोनसे सोंथि सोंदो, बे सोंथिखौ आङो उत्तर होनो नाजादों। जोंहा मानो होनब्ला दायो जोंहा बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिला फैगोन मासनि गेजेरावसो दाफुंनायनि लामायाव दङ। ओंखायनो जोङो दा जोंनि गेजेराव एबा रायजो राजाया जेबो बुंथ'नो हाया एबा जों आबुफनि जानानैबो सोर मोनगोन सोर मोना बेखौ जोङो दा जेबो बुंथ'नो हाया। गोजोन्थों।